Welcome to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि ब्रादार सिस्टार YouTube channel बयखौबो बरायनाय थाबाय। नोंथांमोना माने आंनि चैनलखौ सब्सक्राइब खालामा बेसेबां जेनके नायो सब्सक्राइब खालाम। आंहा 30ल' सब्सक्राइब दङ प्लिज सब्सक्राइब खालामनानै जाबाय। नोंसोरो मानो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायो ओमफ्राय मानो सब्सक्राइब खालामा ओरैनो दोननाल' थाङो बिदिबा दुखु मोनो ना। सब्सक्राइब खालामना हो गाइस। मानो सब्सक्राइब खालामा नोंसोरो? आयै अनथाव बे गथ'खौ आङो फेसबुकआवहाय सोरबा शेयार खालामदोंमोन आरो बेयावहा नुदोंमोन आङो जि अनथाव नुदों आरोना। नोंथांमोना मानो साबस्क्राइब खालामना होआ? बयखौबो बर' इउटुबारफोरखौ गासिखौबो सापर्ट खालामनांगौ जाय हार्डवर्क खालामनानै मोजां भिडिअ बानायो। आरो बे उन्दै गथ'आबो दासान्दि जेनेबा कर'नानि थाखाय स्कुलफोराबो खेवाखै नालाय बेखायनो इउटुब चेनेल खेवनानै बिदिनो भिडिअ बानायदों आरो अनथाव जि अनथाव होनदो माने भिडिअखौ नायोनो खिन्थु साबस्क्राइब खालामलाङा माने भिउसआ बारा जायो खोमा एसे। आंबो नायाखै स' नोंथांमोनहाबो नायहैथां चेनेलखौ खेबसे चेक खालामहैथां। ब्रादार सिस्टारनो बेनि चेनेला बे आगैनि जि अनथाव होनदों आं जि अननो ओंखारदों ओंखायनो होफाबाय आङो भिडिअखौ। थाबायनो थांनो नागिरदो जोंनिया मोदोमा बिरियानि जायै बिराद लोरबां जाबायना न'। सानसेबो थांबा जाया फरायनो थांनानै सानफ्रोमबो थांगोलै माने आङो माने उन्दु थाबाय थायोना सानावहा ओंखायनो आरो उन्दुनायखौ मिसा होनना बुंबाय थादों। बा रेडि जाबायानो सासेया देखायलाय नोंनिया मानो मिनिनो सासेयाबो लगाय जुथा मुजा गानबाय मालाय बिराद सुपार फास्ट लेडि। मालाय अनजनाया सानफ्रोमबो जों जिमाव थांनो नागिरदोंमोन आरोना जोंनि एपार्टमेन्टआवहाय ओमफ्राय मा होनदो बन्द' माने लकडाउनहाय बन्द' होनना बुंदो साननैसो उनाव फैनो हागोन होनना बुंदों। माने जोंनिया एपार्टमेन्टआव जिमा दङमोन बन्द' आरो दा पेन्डेमिक बे कर'नानि थाखाय। मास्क गानोना? मास्क गाननांगोन। मास्क गानना खारगोन दे। खारनानै थाफैबानो जायो। आयौ गरमजोंनो मेंखागोन। आंनि मास्कखौ लायखानो थाङाखै इदिल' दाखो इदिखो आंनि बेग सिङाव नायनाय जिखुनु माबा सिङावबो नाय खानलिनि सिङाव। आं जुथा गाननो बिराद बायो मिथिबायना जुथा गानबा आंखौ बिराद असाइस नुयो। जेबो नङा दे बायना लानोसै निया गारियाव थाबाय जाबायलै फैसा लानांगोन माथो जाबाय। आंखौ साना जे नोंथांमोना मेकआप खालामनानै इभिनिं वाक खालामनो थांगासिनो माने आं भिडिअ बानायदोंमोन नालाय स्पन्सरशिपनि भिडिअ स' बेखायनो एसे मेकआप दङ आरो नै जेबो नङा नै रेडि मिस्टार मटिया इभिनिं वाकनि थाखाय रेडि। माला स्लिम जागोन आंलाय चलो छिम खुल जा नखै आं बुंबाथाय गेवखायो बारा मोनामाङाखै जों थांनो नागिरदों। स' हे गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायनाय थाबाय। स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय दिनैनि भिडिअआ मा भिडिअ जिखुनु दायो जोङो दिनैयो फार्स्ट टाइम आगैया आंखौ लिंखाबाय थाखायो आरो थांनायानो जायोमोन मिथिबाय। ओमफ्राय दिनैयो इभिनिं वाक खालामनो थांनो नागिरदों जोङो बुरा। ओमफ्राय आगै अनजनाखौ सोरबा सेंग्राफोरा मालाय साइस्टार होनना बुंहरसोदो दै मारै लाजियो इयो। ओमफ्राय दा नै जोङो रेडि आरो बुरा ओमफ्राय दायो जोङो इभिनिं वाक खालामनोसै 1 आवारनि चेलेन्ज लादो जोङो आगै अनजनादो आंदो हायोना हाया नायनोसै। स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै। चलो फाय जोंहा देग्लाय दायो न'आव हारसिं थासिगोन आरो
टाटा बाय बाय दा फैगोन जोङो जोंहा टिक्लायाना माबा बिखा सानाय जाबाय थादों आरोना मा जादोंथाय बेखौनो आल्ट्रासाउन्ड खालामनांगोन आरो दासो मोनफैदो बियो नै टेक्लानि उबेर गारिया उबेरजों थांदोंमोन आरो ओमफ्राय दा जोङो सानैदो इभिनिं वाक खालामनो फैबाय नालाय ओमफ्राय दा टिक्लाया जोङो माने साबिखौ मोनसे जायगायाव हाखोमाना दोन्दोंमोन आरो बेखौ खिथाबाय माने नोंथांमोननोथ' खिथानो हानाय नङा सोरबाफोर फैबाय बायबाथ' मोनखागोन ना साबिखौ माने जोंनियाव मोनसे सिक्रेट जायगा दङ आरो बेयावहा जोङो साबिखौ दोनखुमाना दोनबाय थायोना खिथाजाया इखो आगै अनजना बिराद गुफुरलै मालाय बिराद हिंसा जायो आङो थुबाय थादो जोङो दा बेयाव थाबायबायदो ओइयो गोजौथिं माबा इदि थानाया मोनायाखै 5टा जाबाय टाइमा होमबाबो मोनायाखै अ 6टा जाबाय 6टा जाबाबो मोनायाखै जि मोजां ना इसान नङा মাছটো দিব দেই সেইদিনা যোৱাকালি লোৱাটো ডাঙৰটো বেবি পেন্স ক্লিক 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 এইটো টাইটটো না অ খেলে অঞ্জনা गाननानै नायनोसै हो गया जाबाय ना आगै अनजनाया इदिखौसो लायो आं आरो इदि नांथाबनायखौ लानो हाया ओमफ्राय आगै अनजनाया मा होनदों आंखौ मा खालामबा रानथिं जागोन होनदों रिक्सा सालायबा माने जों रायलायदों आरोना आगै अनजनाया होनदों माने सानफ्रोमबो थाबायबाथाय लायनो खस्थ' खालामबाथाय लायनो आं स्लिम जागोन मास मोनसे ओमफ्राय दा माने आं होनदों आरो आङो जुदि आं थाबायबा खारबा मास मोनसे खारबाथाय स्लिम जागोनबाथाय होमबालाय आङो रिक्साखौनो सालायनोसै रिक्सा सालायबाथाय माबा मा होनो फैसाबो मोनगोन नङा होमबा नामा फैसाथ' मोनगोन आरो नोंनियाव नों रिक्सा सालायबाय खिन्थु सेंग्राफोरा दा मा मिथिहोगोन फैसाथ' मोनगोन आरो नोंनियाव नों रिक्सा सालायबाय खिन्थु सेंग्राफोरा दा मा मिथिहोगोन सेंग्राफ्रा थामा मिथिगोन आं रिक्सा सालायबा माला माल हो जाएगा गेमश्री डीमरी रिक्शा चला के करोड़पति बन जाएगा बेटा तुमसे ना हो पाएगा नायनोसै रिक्साबोथ' बायनांगोन ना रिक्साफोरा बेसे लायोबा दानिया रिक्सायानो सलिला 60,000 लायो 60,000 लायो है इमान लाया खोमा गरबेसे 50-60,000 40,000 नङालै ओइ सानैल' थिखांनाया सिम्पोला हे नोंहा मोना सोरबाफोर मिथियोबा खिथाहरबानो जाबाय मानसिफोर एपि बायनो थांलायबाय सासेयानो एपि दा टाइमा खैथा जाखो मिथिबायना जोङो 6टायावहा फैदोंमोनथ' 6:40 आं गोलोमजोब्बाय आंनियाव बिराद फेट्स दंना अमा जानाया एकदम फुरा बोहैजोब्बाय ओमफ्राय आगै अनजनाया बाराखौनो गोलोमाखै आंखौ नुवाखैयानो खोमा ना खोमसिखाय फैदो आं हालत खाराब जाबाय गोलोमजोब्बाय गस्ला सस्ला सिजोमजोब्बाय आंनि आसुगुरखौल' नुगासिनो आंनि आसुगुरखौल'सो नुदो आयु हालत खाराब जाबाय आंहा मिथिबायना आं बेबायदि थाबायबाय थाबा रानथुं जामारगोन खोमालै ओइ आंनिया मा गोलोमदों मिथिबायना नों गोलोमाखै नामा नों मा एपिलाबो आं जेबो नङा दे इयो गोलोमस्रायाखै मालाय फेट्स गैयाना आंहाथ' बिराद फेट्स दोङो ना मार गोलोमबाय ओइ एपार्टमेन्टआव मोनहैनानै लोंसै ना आयु ओरैबायसा गोलोमजोब्बाय नायलाय हा ओमफ्राय एपि लोंसै दा एपि
एपि नङा इयो मा इयो फिज एपियानो बथलनिया आयु नोंहा गोलोमबाय आथिं साजोब्बाय ओं मोननैखौ लोङालै आं मोनसेल'सो लोंगोन एवनो र' माने जोंनि खाथियाव कनस्ट्राक्सन सोलिगासिनो आरो बिराद हारला आराम मोनबाय रं देखायनो माहा कनस्ट्राक्सन सोलिगासिनो आइलाय बिल्डिंआ बै बिल्डिंआ इयाव कनस्ट्राक्सन सोलिगासिनो गोदान बिल्डिं खालामगासिनो इयावहाय ओइथिं मानसिफोर बिराद दङ बिराद हारला जों जना दङ दा आयु आथिङा रेवजोब्बाय आंनिया मिथिबायना जि मेंबाय आङो आयु इमान लुदुदु हाथिथि आथिङा फिसा जाबा मोजां जागौमोन दायो जोङो लिफ्टिं थाङासै आरो सिरिथिंनो थांबाय नामा सिरिथिं थांबाय मोदोमाव माबाबो स्लिम जायोना चलो आथिं रेवजोब्बाय आंखौ मोनबाय नाय आं माबायसा गोलोमो नै माबायसा गोलोमो नाय आंनियाव डेन्जार फेट्स दं नांलै आयु आयु गोलोमनानै मिसुर गैलायला इमान गोलोमबाय नायलाय आं आयु गोदना सोदना गोलोमजोब्बाय सेस गोलोमजोब्बाय बेनो जाहैबाय आंनि अर्गेनिक ग्रीन टी दा लोंनोसै आं बेखौ आंना गुदुं सा लोंनो हाया मानोबा मिथियो इखिनिया आलौसोयो आंखौ सोरबा एसे गुदुङावनो लोङोना आं हाथारा इदि गुदुंथार आं दुगैहैनोसै दे फ्रेस जानोसै बेखौ लोंखांनानै दायो आङो दुगैनायनि सिगां बे आं आइलेस एक्सटेनसन खालामनायावहाय बेयावहाय दै फुनांनो मोना आरो बेखायनो आङो मा खालामगोन फेस वासखौ माबोरैहाय इउज खालामो बेखौ आङो नोंथांमोनजों शेयार खालामनो सानबाय आरो सोरबाफोर जुदि आइलेस एक्सटेन्ड खालामखांनानै माबायसा बेखौ केयार खालामनांगौ बेखौ माने मिथिनो लुबैदोंबा नायनो हागोन आरो बेयावहाय जास्ट आं खाफालावहाय फोनबाय आरो बे मेगननि गाहायावहाय जिमानखिनि बे खावलायावहा बेखिनियाव खुगायाव गन्थङाव फोनजोब्बाय आरो बेखिनियावहाय माने डाइरेक्ट दैखौ सारनो हाया आरो ना मेगनाव नङाबा लं लास्टिं जानाय नङा आं दाख्लैनो आइलेस एक्सटेनसन खालामनाय भिडिअ बुंखादों गथ' गोरलैनि बायसा बिराद केयार खालामनांगौ होननानै नै आं मेगनाव फोनाङालासिनो दैखौ पुरा अन्थावनो खावलायावल' बिदि सुनांदो आरो खाफालावबो बिदि हुगारनो गोनां जादों आरो उपायथ' गैया माबा मोनसे मोजां लुगैदोंबाथ' कमप्रमाइस खालामखानांखागोन नङा होमबा बिदि आरो ओमफ्राय दायो आङो दुगैनोसै दायो आङो दाख्लै आं इनभारमेन्ट डेआवहा नारें बिफां गायदोंमोन ना बेयावहा नै बेयो नै गोदोर जालायलायबाय बे फिसासासोमोन इयो नारें फिथाइया आयै सना सोरबा आंनियाव आलासि जानो फैबाथाय नारें रोसि लोंहोगोन आङो नारेंनि सरबत मोनसेया देरलायलायबाय नै आयै सना दुलबि आरो नै इयावथ' बुखु जाबो दागोन सना नुदों ना ओइ नार्सारियाव बायनाय ना नै टुपुपुनो आयै सना इनिफ्रायनो जाबाय थानोसै आं ओमफ्राय नै बिबार मोनसे गायनाया ओमफ्राय बानलुबो दंमोन बे बानलुआ माहा थांखो बानलुबो दंमोन ओइलायनो बानलुआथ' दाबो फिथाइखौनो थायनो रोंथाराबाला आंनि भिडिअ आं सोलभार देखायदोंमोन ना अनलाइन पारचेस खालामनायखौ बेखौहा आङो सुख्रेबाखैमोन आरो गाननोनो मोनाखैमोन आङो ओमफ्राय सुख्रेबनो थांदोंमोन बेयावनो आं सानबाय मा इनभारमेन्ट डेआव बिफां गायफ्लानानैथ' लाब जाया बेखौथ' देखायनांगोन ना माबायदि जानानै दङ स' बेखौनो देखायदोंमोन आङो थांसै आं दा सिरिजों थांनानै बिराद गोलोमसोदों